बेयाव गेलेनो मोनाखै बेखायनो दिनै गेलेनाय गाखोनायसै गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय आरो नोंथांमोन गासैखौबो आंनि बे गेन माइक्र'फकास चेनेलाव आं दिनै बरायबाय स' आं नोंथांमोनजों फिन खेबसे आंनि बे गुबुन मोनसे भिडिअखौ लानानै आं नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबाय स' आङो दायो दङ कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय नैबे सिल'नि पिकनिक स्पटआव दङ स' बे निउ इयार टाइमाव बायदिसिना टाइमाव बेयाव गोबां पिकनिक जाफैयो मानसिफोर आरो आं नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना बै घन्टी बटनखौबो नोंथांमोना सेरना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाय नोंथांमोनाव जाहाथे नटिफिकेसन फैबाय थायो आरो नोंथांमोननि अननाय आरो बेबायदिनो सापर्ट मोनबाय थायोबा आङो नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोबाय थानो आं नाजागोन बेखिनिखौनो आसा फारिनानै दिनैनि भिडिअखौ आं जागायनो नाजाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायनोसै लेट्स गो जाथार लामायानो Siloni picknick jaga place सिङाव हाबलांना नायनोसै गारि सारि दोनदोंमोन मेरला गार्डेन दङ बिबार सिबार दंलाजोबो गारि पार्किं बै गाहायथिं दङ नायनांगौ जायगाफ्रा बे दै बिबार बोहैगासिनो फंबाय दंखायो थ' सिङाव हाबना नायनोसै लाजिदों नोंलाय दैया नै बिजा दङ दै बोहैगासिनो मानसिफोर दंफैयो दिनै पिकनिक जाग्राफोर दंफैयो जे पिकनिक जागासिनो दं बिदि नायनांगौखा बेफोरावनो पिकनिक जायो जिराय जागोन बियो ओरैनो जिरायग्रा जायना नैबे नामफोर लिरनाया फुटपाथ एन्ड सिल'नि पिकनिक स्पट जेबो थांजायो नायनो जायगाफोर बैयाव टेम्पोल मोनसे दङ मन्दिर हाजो आरो गोजौ गाहाय गोजा जायगाफ्रा नैबे दैया गेजेरजों नैबे हाजो बेवहाय दंखायो ओरै जानाय बनसै बे गोजौ गाखोलांनि जोङो गोजौआव मा दं नायना फैनोसै औ सासे गाखोलांबाय फंबाया गोजौनिफ्राय मोजां नुथारगोन खोमा गोजौनिफ्राय नायनानै नायनो खेबसे गाखोबोबाय गोजौसिम मोजां नुथारदों माथो बेनिफ्राय लोगोफोर
जिरायनानै मेंबाय लोगोफोर नैबे जिरायनोसै एसे बेयाव जिरायनानै गाहायनोसै नाहरनोसै माबायदि नोंथांमोनाव दिन्थिनो नाजानोसै बेनिफ्राय जिरायनोसै बावनो जिरायनानै नाहरनोसै गाहायनोसै मेंबायबो नामा गाखोनायावनो हो मेंबाय आरो मा नायबावगोन नायजोबनोसै सबखौबो नायजोबनोसै सिगाङाव फैफेराखै नोंलाय फैफेराखै फैफेराखैना लोगोफोरा मबाइला बेटारि गैला डेट जाबाय फंबायनि मबाइल सायख' खालामगासिनो दङ जोङो आलासिफोर दंमोन नालाय कार्बिआंलं आलासि न'खरा होनबाय कारेन्टआ सान हर थाबाय थायो नोंसोर आङो दहाय हराव थांनाय हराव चार्जारखौ सोखांनानै हरसे दोनबाय सानाव बेसेबां दंमोन बेसेबां दंगासिनो दं 30% दंमोन दा एसे मोननैसो टिप लानायावनो गैला सुइच अफ जाबाय फंबायनि मबाइल सायख' खालामगासिनो दङ बेयाव बिराद जिरायबाय जों बिराद जिरायबाय दसे दायो नायनोसै बावलांदोंलै बेखौ बाखानांगोन बिदि लोगोफोर नायनोसै मालायफ्रा ओंखाम ओंख्रि जाफैदों बेदर फिसा जाफैदों जोंहा जेबो गैया सानैबो ओरैनो नायफैनायल' जाबाय जों बेदर लांफाबानो जायोमोन दहाय लांगिनिफ्राय बावबोबायना सानैबो गोरान गोरान नायबाय थानांसिगोन आरो नोंथांमोनजों ज' नायफैनोसै ओंखायनो लोगोसे नायनोसै ज'नो गोरान गोरानैनो नायनो गोनांफ्रा बेनो लोगोफोर जिराय जायो बेफोरनो आरो नैबे न' दैया हनै बेनो नायनो गोनां ओमफ्राय बेवहाय जिरायनानै पिकनिक जाफैबा बायदिसिना जाफैजायो बेयाव जिरायनानै जिरायग्रा दंजोबो बिराद गिदिरथार जायगाया न' फिसा सानब्ला बे रेसाव जिरायग्रा बैजोंबो दङ ओमफ्राय देखायनो बैयाव उन्दै उन्दै गथ'फोर गेलेग्रा दङ जाहैनोसै बिनिसो नायनो गोनाङा आरो बेफोरनो दङ मा खालामनो जाग्राबो जेबो लाबासो नैबे गथ'फोर गाखोग्रायावनो गाखोनानै गेलेहैनोसै खालामावनो बेखौनो गेलेबाय थानोसै जोबोद मोजां जायगायावनो नाय गोदो उन्दैयाव गेलेनो मोनाखै बेखायनो दिनै गेलेनो गाखोनायसै नोंथांमोनाबो पिकनिक जानो फैबा मालाबाफोर बेयाव गाखोनो दाबाव दे जोबोद मोजां आंखौलाय जोबोद मोजां मोनखाबाय
बेनो नायनो गोनाङा नुखाबाय नोंथांमोना नायनो बारा जेबो गैया बेवहाय बेफोरनोसै बे दैमा बिथिंजाय माखासे जिरायग्रा बुस्थुफोर दङ न'फोर दङ रेस्ट हाउसफोर दङ ओमफ्राय उन्दै गथ'फोर गेलेग्रा दङ गेलेग्रा मोजां ओमफ्राय बेनोसै आरो नायनो गोनाङा आरो जिहेतु बियो पिकनिक जाग्रा प्लेससो नालाय ओमफ्राय जानुवारि टाइमाव बायदिसिना टाइमाव बेवहायबो गोबां मानसिफोर फैयो जायगा मोनलायनो नागिरा जों एक्सुवेलि थांनाय बोसोराव फैदोंमोन जायगा हले मोजां नोंथांमोना जुदि फैनो सानोब्ला फैनो हागोन गोबां मानसिफोर फैयो आरो एक्सुवेलि जोंहा दा बेखायनो होनां बेयाव जेबो गैया गैथ'ला होननानै आं सानो आरो नोंथांमोना फैनानै गाव नायफैबा साबसिन मोनगोन आरो एक्सुवेलि जोङो दा बिराद गोजान थांबावनांगौ दङ जोङो कार्बिआंलंआवसो दङ लाङिनाव फैदोंमोन जोङो आलासि जानो जेबो नायनो फैदोंमोन नालाय दा जोंहा बेनिफ्राय आरो दंबावो आथाया दंबावो खमैबो 60 किल'मिटारसो दंबावो जोंनि न'सिम आरो आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनबाय गोजोन्थों